बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बाक्सा जिल्ला दिहिरा बिएफनि नारायणपुर फागोरा फिसिडिसनि मावखुलियाव गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय बेमारजों भुगिनांनाय नखर आरो फरायसाफोरनो रायजोनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ रांनि अनसुंथाइ चेक राननानै होदों। बे रांनि अनसुंथाइखौ 100निबो बांसिन बायदि रोखोमनि बेमारजों भुगिनांनाय नखर आरो फरायसा फरायसुलिफोरनो होनाय जादों। दुखुथिया नखरफोरनि रांनि अनसुंथाइखौ राननानै होनायनि गेजेरजों केबिनेट मन्थ्रिया माखासे बाथ्राफोरबो बुंथिदों। गोजोन आरो गोग्गो थासारि लाबोनो बेमारि आरो फरायसाफोरनो सरकारनि बे आसनिखौ फारियै होलांबाय थागोन होनना बुंथिदों मन्थ्रि इउजि ब्रह्मआ। खामानि मावनाय हिन्जावसाखौ बुथारनाय गसननि सायाव नायबिजिरनायाव गोसो होयैनि थाखाय साख्रि खोमाना लानांबाय सासे पुलिस आइसिआ। दरं जिल्लायाव मंगलबारै सासे खामानि मावनाय हिन्जावसाखौ बुथारनाय गसननि नायबिजिरनाय खामानिखौ मावाखैमोन, जायनि जाहोनाव एरेस्ट खालामनाय जायो पुलिस आइसि उत्पल बराखौ। उत्पल बराया धला थानानि आइसिमोन। रिपर्टनि बायदिब्ला सिआइडिनि दैदेननायाव मोनसे नायबिजिरनाय हानजाया जाथायनि सायाव नायबिजिरदोंमोन आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन होनाय बायदियैबो नायबिजिरनाय जादोंमोन। बिनि उनावनो पुलिस आइसि उत्पल बराखौ एरेस्ट खालामो। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो बे गसरजों लोब्बा थानाय 3 पुलिसखौ सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। राजा लामानि गेजेरावनो रोहो रोहोयै जोंब्लावबाय गंसे पेसेन्जार बासआ। बासनि सिङाव दंमोन 42 दावबायारिफोर। मंगलबारै महाराष्ट्रनि पुणे सहराव सोमजिदों बे गिख्रंथाव जाथाया मंगलबारनि फुङाव खमैबो 11:30 रिंगासोआव एयारबादा ओनसोलनि शास्त्री चौकआव सोमजिदोंमोन। बे बासआ यवतमालनिफ्राय पुणेसिम थांबाय दङमोन जेब्ला बासनि ड्राइभार आरो कन्डाक्टरा बासनिफ्राय थङा ओंखारनाय नुदोंमोन। बिसोरो लोगो लोगोनो गासै दावबायारिफोरखौ बासनिफ्राय ओंखारनो थिनदोंमोन। दावबायारिफोरा बासनिफ्राय ओंखारनाय उनावनो बासआ बासनि अरखौ खोमोरनो गोबां खेब नाजादोंमोनब्लाबो खोमोरनो हायाखैमोन। उनाव अर खोमोरग्रा बिफानखौ खौरां हरनायाव दसे समनि उनाव खोमोरग्रा हानजाया फैनानै अरखौ खोमोरनो हायो। नाथाय बे समसिम बासआ गासैबो खामजोबबायमोन। जाथायाव रावनिबो जेबो खहा जायाखै होनना मोनथिना मोन्दों। फैगौ 2024आव सेन्टाराव कंग्रेसआ सरकार दागोना रोखा आरो राहुल गान्धीआ हादरनि प्राइम मिनिस्टार जागोन। फैबाय थानाय समाव नोंथांमोना आसामावबो नुनो मोनगोन आरो पाब्लिकआ जानो गोनां पन्चायत इलेक्सनाव कंग्रेसआवसो भट होसिगोन होननानै एमएलए रकिबुल हुसेना बुंदों। बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां लाबोदों बाक्सा जिल्ला मेदाकाट चरकुसिजारनि प्रिन्सि बसुमतारिया। थाइलेन्ड हादरनि पाटाया नोगोराव खुंजानाय इन्डियास इन्टारनेशनेल ग्रुप फेस्ट सिजन 4 मोसानाय बादायलायनायाव प्रिन्सि बसुमतारिया ब्रन्जनि बान्थाखौ मोननो हादों। चिरां जिल्लानि पानबारि हाथाइसालियाव गिख्रंथाव जाथाय। हाथाइसालियाव थानाय गंसे दाउ फानग्रा गलायाव हरखाबै अर जोंखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाउ सावबाय थानाय समावनो हरखाबै गेस सिलिन्डाराव अर जोंखाङो। बे गिख्रंथाव अर जोंनायखौ सानैसो सुबुंनि नाजानायजों खोमोरनो हायो। पुलिस मावख'गिरि समरजित बसुमतारिनो आसाम पुलिस बिफाननिफ्राय सनानि मेडेल बान्था। दालांनिफ्राय दैमायाव बाज्रुमनानै जिउ फोजोबना लानो नाजानाय सासे सुबुंखौ रैखा खालामनाय सुपार हिर'नि महरै गावनि गुबै आखुथाय आरो साहसजों खामानि मावनानै दिन्थिनो हानायनि थाखाय सनानि मेडेल बान्था मोननो हादों बर' फिसा पुलिस मावख'गिरि समरजित बसुमतारिया। कक्लाबारि सापागुरि आन्चलिक अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियना बेसेन नाङै कचिं सेन्टार बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि सापागुरि आन्चलिक अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि बानजायनायाव बेसेन नाङालासे कम्पिटिटिभ एग्जाम जेरै एपिएससि, टेट, एसएससि, ग्रेड 3, ग्रेड 4 बायदि बायदिनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवदों। बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों बिबि किसान फरायसालिमानि प्रफेसार मानगोनां धर्मेश्वर ब्रह्म। बिथाङा लोगोसे आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि अर्गेनाइजिं सेक्रेटारि अमिय कुमार लावजारिया। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार ओनसोलनि दिफा नौनारिनि सिलाफोथार ब्रह्म मन्दिराव मैया आसाम आरो अरुणाचल सिमानि सायाव मोनसे सावरायनाय मेल लायो आरो बे मेलाव आसामनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो जेरै गोरखा स्टुडेन्टस इउनियन, एबसु, आसु, टिएमपिके, आक्रासु, बेंगलि फेडारेसन बायदि बायदि आफादनि आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै माखासे गोख्रों थांखि लानायनि खोथा बुङो। अरुणाचल सिमा बारायनायनि सायाव आरो अरुणाचल हादरसाया गोदान मेप बानायनानै फोसावनायखौ मालाबाबो गनायनाय जानाय नङा होनना अरुणाचल हादरसानि मानसिफोरा दखान गलायाव आसाम हादरसा लिरना दोननाय साइनबर्डखौ खोमोरनानै दोननाय माखासे खामानिफोरखौ सोंखारिदों आरो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बेनि सायाव नायबिजिरनानै साजा होनोबो आसामनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना खावलायदों आरो आसाम अरुणाचल सिमाखौ फिन खेबसे नायदिंफिननानै थि खालामना होनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायबावो।
गुबुन रायजोआव फिन आसामनि सुबुं जिउ खहा DID लिटिल मास्टाराव रानार्स आप जानो हानाय आपुन पेगुनि बिफाया अबथिरायै जिउ गोमानांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आपुन पेगुनि बिफाया 2 दान सिगाङाव हायद्राबादाव खामानि मावनो थांदोंमोन। बेबायदिनो हायद्राबादाव थानाय अनार मुंनि गंसे मेडिसिन कम्पानियाव खामानिबो मोनबायमोन। नाथाय थांनाय मोनायाव हरखाबै प्रेसार स्ट्रक जायो आरो अबथिरायै जिउ गोमायो। बेनिखायनो गावनि बिफानि गोथै देहाखौ न'सिम लाबोनो थाखाय सरकारनिसिम हेफाजाब नागिरदों आपुन पेगुआ। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि